नापे आङो दायो बेलासि थांसै दे। दिनै थाबाथाय सानथाममानि जागोन। नोंगुमैया आरो लिंहरबाय थादों आंखौ। हे माबा जमुना आब' थाथारनांगोनहाय। दिनैथ' नों थांनो मोननाय नङा, नङाबा गाज्रि मोनथारगोन आं। आयु मा बुंबावनो। माथो नोङो दैमायाव ना गुरनो थांफायोनो आंजों दिनै? नङा, थानोथ' हागौमोन। नोंगुमैया बारा हारसिंना। बिथिंजाय मोसौबो दङ, बोरमाबो दङ। हास्लाबाखै बियो। मावनो हास्लाबाखै। थाथो खोबसो। बिनानावनियाव फैनानै मा सानथामबो थानो हाया आरो? जेनथेन साननै थाबाय आरो बे सानसेखौबो थाथारदोहाय माबा आब'। दायो ना गुरनो थांगोन जोंहा। आयु दे जागोन दे। ओमफ्राय गुमैनो फन हरना खिन्थाबानो जाबाय। नङाबा आं हरबाथाय बियो मानिनाय नङा आं बुंबाथाय। जागोन दे, आं दसे उनाव गुमैखौ फन हरगोन। दिनैथ' थांनो मोनखाया, ना गुरनो थांगोन जोंहा। दैमायाबो न' खाथियावनो दंखायो। ना दंसोयो आब', नोंबो लांनो हागोन। लांनाया उनाव जागोन दे नै। दे नाखौनो हमनो थां नोंसोरो। दिनै थांनो मोना दे बेवाइफोर। आरो बेवाइफोर, नोंथ' जोंनि सग'खौबो नुवाखै। थांनोबाथ' दायो थांफानो हागोन आंजों। नांलाया दे उन्दैफोर, बै खेबसेयाव फैबाथाय थांसिगोन। दा दिनै थांथ'ला। दिनै आङो नापेजों नाखौनो हमनो थांसै। नाखौलाय उनावबाबो हमनो हागोन। सग'आव थांबासो मोजां नांगौमोन बेवाइफोर। जोंनिया सग'आ बेसेबा गिदिर गिदिर, मम' चावमिन जाना फैनो हागौमोन। आब' आंजों ना हमनो थांगोन। नाखौथ' सग'आव थांनो ब्रा ब्रा खालामगासिनो। जोंहा नासो हमनो थांनो नागिरदों। दे उन्दैफोर, दिनै थांथ'ला दे सग'आव, नाखौनो हमनो थांसै। दसे थानानै थांसै थु जों आब', ना हमनोनो थांसै। दे नापे, थोरसिखौ आं सुहैनि दे। नाङा आब' आं सुगोन। नाङा, नोंहाबोथ' गुबुन खामानि दंबावो ना, गुबुन खामानि माव, आङो थोरसिखौ सुनि। नाङा दे बेवाइफोर, नों सुलायनाङा, आं सुगोन दे। आयु नाङा उन्दैफोर, सुहैनोल' दसेनो जागोन। बे आंनि हौवाखौनोथ' आं दाखालिनिफ्रायनो सैथाराखै। जमुना आब'खौ मानो एथ' बोरैबा खालामगासिनो बियो। आरो बोरैबा सिथाब थागासिनो। आं सुखुवाखैसो नायनो। बिजय, मा? नों खिन्थु बांद्राय दिन्थिबाय दङ रे। माखौ दिन्थिदों आंलाय बांद्राय? नोंलाय जमुना आब'खौलाय लासिं सिं मानो नोंजों सग'आव लांफानो नागिरदों? हा? आं गैया लोगोआव, आं गैया। बांसिन दिन्थिबाय दं दे नों खिन्थु। मा गाज्रि नोजोर होदों नामा आंनि बिब'खौलाय? थै, मा गाज्रि सानलाबायदों नोंलाय नापे? थै, आं जेबो गाज्रि साननानै बुङाखै, मिथिगौ ना? आं मोनथिगौथ'। नों एसे बोरैबा सानगासिनो, नोजोरखौबो बोरैबा होगासिनो। मोजाङै था, मिथिबाय? बांद्राय हिनजावफोरजों सिथाब थाबाय थानाङा। नोंनि हिनजाव नङा जमुना आब'आ, मिथिबाय? नोंनि हिनजावा आंसो। नोङो सिथाब खालामनोबा आंजोंल' खालाम। थै नापे, मा बिदि सानलाबायदों आंखौलाय? आं जेबो गाज्रि साननानै बुङाखैब्रा। नोंसोर हौवाफोरखौ मिथिगौ दे आङो माबायदि। आजिखालिथ' रावखौबो फोथायनो हाला। हाबाब, मा एथ' गाज्रि बिनि गोसोआ? दे, आं जमुना बेवाइफोरखौ लिंबायानो दे सग'आव थांनो। बेखौबो गाज्रि साननो गोनां जाबाय आरो बियो। आं जेबो गाज्रि साननानै बुङाखै, आरो आं जेबो गाज्रि नोजोरखौनो होआखै। बोरैबा सानखायोलै बे नापेया। दुखु मोनगोनलै बिब'आ खोनाबाथाय बेफोरखौ। गावनि बिब' नालाय, बिनि बिब' माने आंनिबो बिब' साननासो बुंदों आङो। थै, आं जेबो गाज्रि नोजोरखौनो होआखै, जेबो गाज्रिखौनो सानखायाखै आङो जमुना बेवाइफोरनि फारसे। गावनियानो गोसोआनो गेसाव। मिनिसोरां, थुदो न'आव थांसै। मायबाफोर लानोबा ला, बै फिथाइ सामथाइफोरखौ लानोबा ला। थानो गोसो गैला, न'आव थांनो गोसो जाबाय। थुदो थांसै। खर'खौबो एसे सानाय मोनदों आङो। दोखो बेरायखाबाय न' दिनै बाजै? र' बाजै, नों फिथाइ जानोबा आं लानि। बेरायनायाथ' बेरायदों र' मिनिसोरां, नाथाय नोंसोर आदाखौ लोगोखौनो मोनासै। औ आयै, आंबो आफाखौ नुगोन होनना सानदोंमोन, नुनायानो थाङासै। लोगो मोननायानो थाङासै आफाखौ। मोनगोन र' आइ, सानसेबाबो लोगो मोनगोन। दिनैबो आङो नोंसोर आफाखौ लोगो मोनबाय बायनो हानाय होननासो फैदोंमोन। गैया, लोगोखौनो मोनासै। अ बाजै, नोंथ' आदाखौसो लोगो मोनगोन होनना फैदोंमोन न'? आंजों मानोबा नों मानो फैनो नागिरा? फोजोंसार असयफ'जोंबा फैयो। मिन्थिया आङो, बाजै आंखौ मानो मोजां मोननो नागिरा। आंथ' बेसेबा अनो बिसोरखौ, केयारबो खालामो। नाथाय आंनि फारसे एसेबो मानो गैया बिनि गोसोआव जेबो। आंदि बेसे मोजां मोनो बाजैखौ, दा खिन्थाना लानोबो हाया। मा जाखो मिनिसोरां, माखौ सानबाय थाखो? फिथाइ लानोबा लादो, लायाबालाय थांसै। र' बाजै लानि र'। नों जागोनबा फिथाइ? दे ला, न'आव थांबाथाय जाबा बायनोबो हानाय। र' दादै, आंबो थांफानि नोंजों फिथाइ बायनायाव। थौ अनसुलि, मा जागोन नोङो, आपेल? हा? आं आपेल जाया, आंगुरसो जागोन दादै। जागोन दे, फै बायनो थांनि। ओमफ्राय मेथाइ जाया, मेथाइ? जागोन दादै, बै नै मम' बैयाव मम' दङ, जाहैनि थु।
आइ आरो मम' जाबावनोसै नोङो दहायबो जादों। दे बाजै जाथों दे गथ' मानसि जानो लुबैखायो अहायाखै खोमा फै होमबालाय नानि बिग्राय थारैनो नोंखौ लोगो मोनगोन होननासो फैदोंमोन आङो। नोंखौ लोगोखौनो मोनदिया। नों गैयैखाय फैसा थाखाबो गैया जालांबाय। गोरिबसो जालांबाय जों। टिल्लुनिफ्रायबो बेसे बिबाय थानो दे आङो। गथ'नि सना दानायावबो बिसोरनो होबाय। माबा उदैयासो साबाय दं आंनिया। उदै साबाय थाग्रा जादों आंनिया। मानोथाय मा जाखोथाय आंबो हमनो हाला। दे मिनिसोरां थाब फै। आंनिया उदैयाबो सादों। आयौ खोनायाखै खोमा। मा जादों उदैया? माबा साबाय थाग्रा जादों आंना एसे। दिनैथ' एसे बुरजायानो सादों। हेलौ फोजोंसार। मा खालामदों बिबारि? नोंसोरथ' बेरायनोसो थांदों न'? बेरायनोथ' फैदों र'। नाथाय आं फैयामोन। आङो बिग्रायखौ लोगो मोनगोनसो ना मायोबा होननानै फैदोंमोन। जेराव थाङो बेखौल' नागिरथिंबाय थायो आङो। दिनै बिबथैजों फैदोंना, बेनिखायनो दिनै नुनाय मोनबा हामगौमोन। गैया नुवासै मानसिखौनो। माथो बुंबावनो आरो बिबारि। ओमफ्राय न'आव थांनो जाथ'वाखै? जासिगोन र'। नै बिसोरो फिथाइ सामथाइ बायनो थांदों। उदैबो सासोदों आंनिया मानोबा। ओरैनोबाबो उदैया एसे साग्रा जादों आंनिया, थेवब्लाबो दिनै बांसिन सादों। माबा जाखो? गेस्टिकफोर जानोबो हानाय दे। औ। दे होमबा ओरैनो खबर लाबाय नोंसोर थांदों होननायखाय। नोंलाय मा खालामदों फोजोंसार? दङ आं बाहेरायाव ओंखारबोदों। नोङो न'आव थाबाथाय आंखौ फन खालामखाया न'? मानो होनबा नोंसा आइया आंखौ फन खालामदों होनना मिथिबाथाय दोखो रायखागोन न' फोजोंसार? माथो बुंबावनो आरो बिबारि। नोंथ' मोनथिखागौआनो। औ रागायालाय जोङो जोंनाया। जोंगोनबो देनाय। नंखाय दायावनो बेसेबा दुसिबोबाय नोंखौबो। दे माथो बुंबावनो आरो। आंबो आरो धमकि होलाबायोमोन ना। उदैया सादों दे आंना फोजोंसार। बिसोरबो माबा मम' जानो थांदों गथ'आ दाबो फैला। दे मुलि जाबा हामगोन दे। मुलि बायना लाखा। औ। माबा हाथारला। दे होमबालाय नोङो रायज्लायनोबो हाला खोमा दोनथ' नोंखौ डिस्टार्ब हरनायसो जाबाय। डिस्टार्ब जायाखै दे, मानो डिस्टार्ब जानो? नों सानो खोमा डिस्टार्ब मोनो होननानै। आं मोना दे डिस्टार्ब। आगोलो मोनथियावसो बेसेबा रागा जोङोमोन नों फन हरबाथाय। नोंखौसो सानबाय थायोमोन बिग्रायनि दायनिगिरि होननानै। नाथाय दा गासैखौबो नुजोब्बाय, मोनथिजोब्बाय। माथो आरो नोंखौथ' आं दा जेबोखौनो गाज्रि मोनला। दे होमबा फोजोंसार ना, उनाव रायज्लायगोन दे। उदैखौबो सानाय मोनसोदों। बिसोरखौ लिंहरनोसै र' आङो। फन हरनानै लिंहरनोसै। बेफोरबायदि गसंना थाबाय थानो हाला आङो। दे लिंहर न'आव थां। उदै सानायखौ लानानै बिदि थाबाय थानाङा। औ दे होमबा। औ दे। बिबारि नोंखौ जोबोद बोरैबा मोनग्रा जाबायलै आङो अनथावथावनो। दिनै नोंनि हौवाया नोंखौ थखा होना खारनाया बेसेबा बोसोर जालांबाय। नों दिनैसिमहालागै बेखौनो नेबाय दङ। बिदिबा बोरै जानो? नोंखौ एसेबां दुखुआव नायनो हालालै आङो। बाराबा नोंखौ लाबगारगारगोनलै आं बिबारि। मानोना नोंखौ नुबानो बोरैबा मोनो आं दा। अनथावथावनो हौवाजों थगायजाबाय। थैद बे बिग्रायाबो बिराद पापिलै। फैफिनबानोथ' जायो बियो न'आव। बिबारिखौ मानो एसेबां दुखु होबाय दङ बियो? आंथ' दा बेखौ नायनो हाला, बुनोसो लुबैबाय आङो। सासे मानसिखौ एसेबां दुखु होनाङालै। बेनिखायथ' आं बिबारिखौ लाबगारगारनोसो लुबैबाय। आंजों फैबा एसे दुखुफोरा खम जागोन खोमा। बिबारिया जुदि आंजों फैयोमोनबा लाबगौमोनलै आङो। फिसाजोखौबो लाबोगौमोन आङो सानैखौबो। मानोना अनखांखां मोनबाय आङो। अन्थाव बाथावनो फिसाजोआबो बिफानि अननाय मोनासै आरो बिबारियाबो हौवानि अननाय मोनासै। साननैसोल' अननाय मोनदों, बेबो मिसाखौनो अनफ्लादोंसोमोन। दा हनै गुबुन हिनजावसो लाना खारना थाहैबाय। बिनिखायनो आंनो लाबगारगारगौमोनलै सानैखौबो बिमा फिसा। बिसोरनि दुखुखौनो नायनो हाला आङो। दाथ' हर जाबायलै, आं गारि मोननाय नंला। बिनिफ्राय थाबायनासो थांनांसिगोन। दे माथो खालामबावनो आरो उफाय गैया। बोरैबा बेखायदा टाइमावसो मोनफैबायना आङो। दा 2 किल'मिटारखौ थाबायना थांनांसिगोन आरो। 10ता मानि जाबाय टाइमा। 10तायालागै जोंनियाव गारि थायाना, गारिखौनो मोना। माथो खालामबावनो आरो थांसै दे आरो। माथो आइसो फन हरदों। मा बुंगोन आं दा? बिसोरथ' बेसेबा टेनसन जागोन। माबा मोनसे थगायना दोनसै। हेलौ आमा गल'।
बेसे सफैखो? नै आयै मोनहैसिगोन र' आङो गारियाव थांगासिनो कलटक सक मोनबाय आङो कलटक सकनिफ्राय गारि गाखोनोसै आयौ कलटक सक मोनबायानो आबा नोङो ओमफ्राय दा गारि मोनगोन एथ' हराव? औ आयै नै माबा लिंहरदों आङो सासे भारा खालामना थांसै बिनिफ्राय दे आबा दे फै। आयै एसे गोबाव जागोन दे मोनहैनायाव मानो होनबा गारिया फैनानै थायाखै र' फैगासिनोसो दे आबा दे फन हर। दे आयै जागोन दे गारिखौनो मोनाखैलै आं आयै थाबायनासो थांनांसिगोन 2 किल'मिटार थाबायनांगोन बासोदोंमोन आं लोगोफोराबो गैयाना न'आव नङाबा बिसोरबो दोनहैगौमोन अबावबासो थांना थाहैदों बिसोरबो थांसै दे आरो उफाय गैया माथो खालामबावनो बिमायाथ' बेसेबा टेनसन जागौमोन गारि मोनाखै होनबाथाय बिनिखायनो थगायना दोनबाय दे 10टाबाबो बारा मोनाद्रायाखै दा मानसिफोरा उन्दुथ'वाखै थाबायना थांबानो मोनहैगोनलै थांसै र'